काश्मीराव उदखारिफोरनि बेरेखायै एनआईए स्ट्राइक गाहाय मन्त्री नरेन्द्र मोदीनि काश्मीर दावबायनायनि सिगां एनआईए काश्मीरनि मोनबा जिल्लाफोराव खना खनला सिग्रोमदों। सुलुंनि बादिब्ला गाहाय मन्त्री नरेन्द्र मोदीनि काश्मीर दावबायनायनि सिगां एनआईए काश्मीराव उदखारिफोरनि बेरेखायै मोनसे गिदिर हाबाफारि लादों। एनआईए मोनबा उदखारिफोरजों गोहोम गोग्लैनाय जिल्लाफोरनि मोन 32 थावनिफोराव सिग्रोमदों। एनआईए बृहस्पतिबारनि फुङाव काश्मीरनि मोनबा जिल्लायाव खना खनला सिग्रोमनाय हाबाफारि लादों। बे सिग्रोमनाय हाबाफारिया पुलवामा, कुलगाम, बारामुल्ला, शोपियां आरो कुपवारानि ओनसोलाव जादोंमोन, जाय उदखारि हाबाफारिफोरनि बयनिख्रुइबो बांसिन जाथायफोरनि थाखाय मिथिजायो। एनआईएनि बिबानगिरिया बुंदों दि बे सिग्रोमनायफोरा उदखारिफोरनि फाव फान्दायनायजों सोमोन्दो थानाय मोनसे केसजों सोमोन्दो गोनां। एनआईएनि सिग्रोमनाय हाबाफारिया गाहाय मन्त्री नरेन्द्र मोदीनि काश्मीर दावबायनायनि सानसे सिगां जागायदों। गाहाय मन्त्री नरेन्द्र मोदीआ 6 जुन खालि काश्मीर दावबायनाय समाव मुलुगनि बयनिख्रुइबो गोजौसिन दालां चिनाब दालांखौ बेखेवगोन। पुलवामा उदखारि गाग्लोबनायनि उनाव बियो गाहाय मन्त्री नरेन्द्र मोदीनि जम्मू काश्मीराव गिबि दावबायनाय।